উদালগুৰি বাক্সা কোকৰাঝাৰ জিলা চিৰাং প্ৰত্যেক প্ৰাৰ্থীসকল আশাবাদী সকলো প্ৰাৰ্থীসকলক শুভেচ্ছা সকলো শুভেচ্ছা আৰু ভালে ভালে ইলেকশ্যনটো পাৰ হৈ গ'ল কোনো ধৰণৰ অশান্ত পৰিৱেশ হোৱা নাই আজিও ভালে ভালে ফলাফল ওলাই যাওক আৰু ভালে ভালে চৰকাৰ গঠন হৈ যাওক সেইটো বিচাৰোঁ ফকিৰাগ্ৰাম সমষ্টি হিচাপে আপনি যিহেতু তাৰে বিজেপিৰ পাৰ্টি ফকিৰাগ্ৰাম সমষ্টি হিচাপে জানে ফকিৰাগ্ৰাম সমষ্টিটো বহুত টাফ সমষ্টি আগৰ পৰাই আপুনি চাইছে 2005-ৰ পৰাই বহুত টাফ এইটোত বহুত যুঁজ হয় প্ৰায় 12-13 গৰাকী প্ৰাৰ্থী থাকে নন এছ টি চিট হিচাপে যিমান নন এছ টি মানুহ আছে চবেই নমিনেশ্যন দাখিল কৰে এইমতে মানে যুঁজ হয় বহুত যুঁজ হয় কিন্তু লাষ্টত অভাৰঅল আমি বিজেপি জয়যুক্ত হ'ম দেখিম আৰু বিজেপি মোটামুটি ভালেই ফলাফল হ'ব তাৰ ক্ষেত্ৰত UPPLৰ শুভেচ্ছা থাকিল BPF দলৰ শুভেচ্ছা থাকিল আৰু প্ৰত্যেক জনসাধাৰণক শুভেচ্ছা দিলোঁ এই ইলেকশ্যনত সহযোগ কৰিব নিশ্চিত চৰ্চালৈ আহিছিল আপোনাৰ সমস্ত চৰ্চালৈ আহিছিলে কিন্তু লাষ্টত মানুহে বিজেপিক ভোট দান কৰিছে ভোট প্ৰদান কৰিছে আৰু এটা মই ভিতৰীয়া খবৰ পাইছোঁ যে ভিতৰৰ মানুহ চব বিজেপিকে ভোট প্ৰদান কৰিছে মাইনৰিটি মানুহ কওক এইবাৰ আপোনালোকে আৰু চক খাব যে মাইনৰিটি ভোটো আমি বহুত পাইছোঁ যোৱাবাৰতকৈ এইবাৰ বেছি পাইছোঁ এইটো আমাৰ চাইলেণ্ট ভোট আছিলে প্ৰায় 4,000-ৰ অধিক আমি মাইনৰিটি ভোট বিজেপি পাবলৈ সক্ষম হৈছোঁ আৰু মোটামুটি 2-3 হাজাৰ ভোটৰ ব্যৱধানত জয়যুক্ত হৈ যাব প্ৰথমে আপোনালোকক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ হয় আজি আমাৰ কাৰণে শুভ দিন আমাৰ BPF দলৰ কাৰণে ঘণ্টাৰ পিছত কাউণ্টিংটো চুৰু হ'ব তো আমি কোকৰাঝাৰ হিচাপত আমাৰ ইয়াত 6টা ব্লক আছে 6টা ব্লকত আমি বিজয় হ'ম এইটো খাটা আপোনালোকে আজি পাই যাব অলপ পিছতে গড়গাঁও হিচাপত ইয়াত ৰাজীৱ ব্ৰহ্ম আছে আপুনি আছে UPPLৰ ব্ৰহ্ম আছে কেনেকুৱা ফেক্টৰ হ'ব নাই বনগাঁও সমষ্টি 2005-ৰ পৰা আপোনাৰ BPFৰ দখলত আছে আজিও BPFৰ দখলতে থাকিব কাৰণ 5 নম্বৰটো আমাৰ কাৰণে খুবেই লাকি 2005-ত আমি প্ৰথম জিকি পেলাই চৰকাৰ গঠন কৰিছোঁ ঠিক এইবাৰৰ 2025টো যিহেতু 5 নম্বৰটো এণ্ডিঙত আছে আমাৰ কাৰণে শুভ এটা নাম্বাৰ বুলি আমি ভাবোঁ ৰাজীৱ ব্ৰহ্ম বিজেপি আগত BPF আছিল আৰু জিকি আহিছিল দাবী কৰি আছে এইবাৰ জিকিব নাই তেখেতে BPF দল হৈ জিকি আহিছে এইবাৰহে 2025-তে বিজেপিৰ ভোট পাব আজিহে গম পাব বিজেপি কিমান আছে বনগাঁও সমষ্টিত সেইটোৱেই আৰু কথাটো बयनिबो गिबियाव आं जोंनि साफ्रोमबो बिजाथिखौ आंनिफ्राय बेस्ट उइसेस जासिबाय दिनै UPPL दोलोआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बांसिन देरहासार जानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ आरो जोंनि हाइकमान्ड मानगोदै प्रमद बर' बिथांनि अननायाव आशीर्बादाव आं मोननै बियाबाव गेलेनो हादों बावखुंग्रि आरो निसिमा बियाबाव मोननैयावबो देरहागोन बे दिनै रोखा जाबाय मानोना बिटिआर हालामनि 26टा जाथि जनगोष्ठीनि मोनफ्रोमबो हारि माहारिया दिनै UPPL दोलोखौ सान्थि आरो खौसेथिनि थाखाय गोबानो लादों जोंहा फोथायनाय दं UPPL दोलोआनो सरकार दागोन दिनै आं बेसेबां मोनगोन बेखौ आं सियर बुंनो नागिराखै खिन्थु आगुनि बिसायख'थिनिख्रुइ जोङो 30निफ्राय 35% UPPL दोलोआ बारा भट मोननो हादों UPPLआनो सरकार दागोन बे सियर मानोना एग्जिट पल बायदिबा बे बाथ्राया रोखा जानानै फैखादों जेबो बुङा बेखौ जोंहा हाइकमान्ड दङ हाइकमान्डआ बुंगोन जोंहा खिन्थु सेल्फ मोनसे फोथायनाय दङ जे जोङो 24निख्रुइबो बांसिन देरहासार जानानै सरकारा जोंनो दाखागोन जोङो हयथ' जानो हागौ सेन्ट्रेलावबो स्टेटआवबो NDA दं हिसाबै बिनि बाथ्राया उनाव बे अब्लाबो जोंनाव जे फ्रि फल मोनसे एलायन्स जायाखै पस्ट पल एलायन्सनि बाथ्राखौ हाइकमान्डआ मा खालामो क'क्राझार जिल्लायाव जोङो मिनिमाम जोङो 7टा मोननो थांगासिनो दङ सालाकाटि समस्थियाव जों 100% जोङो रोखा जे सालाकाटियाव जों देरहाखायो मानोना थांनाय जे बिसायख'थि जेरैबायदि रायजो राजाफोरनि मदद हेफाजाब मोनबाय गामि गामि जोंनि साननाय गामियाव बेसेबां UPPL पार्टियाव बेसेबां होखो गुबुन पार्टियाव बेसेबां होखो बेफोर गासिबो रोखाखा आरो बेवहाय जोङो 5,000निबो बारा जों गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय जोङो मोननानै दङ गतिके जोङो
माने इउपिपिएलआ सालाकाथि समस्तियाव देरहागोन आरो बेजों लोगोसे सारा बिटिसिआव जों 25निबो बारा मोननानै जों आरो प्रमद बर'नि दैदेननायावनो गोदान मोनसे सरकार बे सरकारा दाफुंजागोन जोंहा बाहाय फोथायनाय दङ माने दिनै सारा बिटिसिआवनो माने इउपिपिएलखौ जे मदद होदों इउपिपिएलनि सरकार जाफिननांगौ दा बेबायदि नोंथांमोना नुगोन जे बाहाय एकदमबारे साननो हाथावै मोनसे रिजाल्टआ जागोन मानोना दिनै इउपिपिएलखौ मोजां मोनदों प्रमद बर'नि दैदेननायखौ मोजां मोनदों बे गतिके गोबां समस्तियाव जों देरहासार जानो हागोन 25था जोङो दा मोननानै दङ बिनि बारासो जागोन खम जानाय नङा गतिके हारसिङै सरकार दानो हागोन जाहाथे सरकारा मोजां माने साननाय बायदि खामानि मावनो हायो बिनि थाखाय हारसिङै दानायनि खोथाखौ जोंनि जे हान्जा बे हान्जाया सिन्था खालामो क'क्राझार जिल्लायाव 2020 मायथाइयाव माने मोनसेल' देरहासार जानो हादोंमोन एबार माबायदि बेसेबांसिम सिराव दायो जोंहा रोखायै 7टा समस्तिया जोंहा रोखा दङ बिनि प्लास जानो हागौ माइनास जानाय नङा क'क्राझाराव एबार माने रायजो राजाफ्रा सोलायनाय लुबैदों प्रमद बर'आनो सरकार दागोनब्ला प्रमद बर'नि पार्टिनोनो जों भट होगोन दा बेबायदिखौ जोङो बिसायख'थि समाव जेरावबो जोङो नुनो मोन्दों आरो बेनिखायनो दिनै जोंनि गामि गामि जे साननाय बेजों जोंहा 7+ दङ 7टाखौथ' देरहागोन जों आरो माखासे जों जेखौ 50-50 लादों बिनिफ्रायबो आरो फैदेरबावगोन 7+ जों क'क्राझाराव देरहासार जानो हागोन भट साननाय हाबाफारिया गमामायैनो दिनै फैबाय दिनैनि समाव मा फोरमायगोन गोसोआव मा साननानै दसे उनावनो जासिगोन दसे उनावनो रिजाल्टखौ मोनसिगोन आसा खालामदों जों मोजाङैनो देरहागोन आंथ' देरहाखागोन दे सिन्था खालामनाङा ओमफ्राय दा 4टासोआव क्लियारलि खोथाखौ जों मोनसिगोन ओमफ्राय फावखुंगुराव देरहागोन सिन्था खालामनाङा नोंथांनि साननायाव जेरै एबार बावखुंग्रि गैयाबाबो इउपिपिएलनिफ्राय गोख्रों महरै रन्जित बसुमतारी बिथाङा बिजाथि महरै गसंदों नोंथाङा बेखौ माबायदि फेजेननानै देरहासार जागोन बेखौ सानो बेथ' गोख्रों नङा बे गोख्रों नङा आंथ' बावखुंगुरियाव एखेबारे दुरबल मानसिफोरजों एबार इलेक्सन गेलेनांगौ फैसाल' दं मानसि गैया बिसोरजों खुनु मानसि गैया खालि फैसा बाहायदों मानसिफोरखौ मिसलिड खालामनो सानदोंमोन रावबो मिसलिड जायाखै ओंखायनो बावखुंगुरियाव आं देरहागोन सरकार दानायनि बेलायाव नोंथांमोना मा सानो बिपिएफआ एबार सरकार दानो हागोन ना हागोन दा 4टानि उनाव जों पिक्सारखौ मिथिगोन बिजेपिजों एलायन्स जागोन नामा नोंथांमोना जुदि सरकार दासिम बेफोर डिसिसना जेबो जाथ'वाखै हा क'क्राझार जिल्ला हिसाबै बिपिएफआ मोनसे आसनखौ आवग्रिनो हागोन ओरैनोथ' जों रिपर्ट मोननाय मथे गासिबो मोजांजोब दा 4टासोआव मोनसिगोन दा बुंनानैथ' लाब गैया दा 4टासोआव बेफोर जिनिसखौ मोनथिजोबगोन आरो बेसेबांसिम सिट लानानै नोंथांमोना सरकार दानो हागोन जोंथ' 23निफ्राय 25सिम मोननो हास्थायदों आरो मोननो हागौ सेकेन्ड पजिशनाव सोर थागोन बायदि सानो नोंथाङा बेखौथ' बुंनो हाला मालायखौ बुंनायाथ' थिग नङा जागोन दे सार সকলৰ ভাগ্য আজি নিৰ্ণয় হ'ব মতে আজি 40টা সমষ্টিৰ ফলাফল ওদালগুৰি বাক্সা কোকৰাঝাৰ জিলা চিৰাং প্ৰত্যেক প্ৰাৰ্থীসকল আশাবাদী সকলো প্ৰাৰ্থীসকলক শুভেচ্ছা সকলো শুভেচ্ছা আৰু ভালে ভালে ইলেকশ্যনটো পাৰ হৈ গ'ল কোনো ধৰণৰ অশান্ত পৰিৱেশ হোৱা নাই আজিও ভালে ভালে ফলাফল ওলাই যাওক আৰু ভালে ভালে চৰকাৰ গঠন হৈ যাওক সেইটো বিচাৰোঁ ফকিৰাগ্ৰাম সমষ্টি হিচাপে আপনি যেহেতু তারে বিজেপির পার্টি ফকিরাগ্রাম সমষ্টি হিসাবে জানে ফকিরাগ্রাম সমষ্টিটো বহুত টাফ সমষ্টি আগৰ পৰাই আপুনি চাইছে 2005-ৰ পৰাই বহুত টাফ এইটো বহুত যুদ্ধ হয় প্ৰায় 12-13 গৰাকী প্ৰাৰ্থী থাকে নন এছ টি চিট হিচাপে যিমান নন এছ টি মানুহ আছে চবেই নমিনেশ্যন দাখিল কৰে এই মতে মানে যুঁজ হয় বহুত যুঁজ হয় কিন্তু লাষ্টত অভাৰঅল আমি বিজেপি জয়যুক্ত হ'ম দেখিম আৰু বিজেপি মোটামুটি ভালেই ফলাফল হ'ব তাৰ ভিতৰত ইউপিপিএলৰ শুভেচ্ছা থাকিল বিপিএফ দলৰ শুভেচ্ছা থাকিল আৰু প্ৰত্যেক জনসাধাৰণক শুভেচ্ছা দিলোঁ এই ইলেকশ্যনত সহযোগ কৰিব নিশ্চিত খুব চৰ্চালৈ আহিছিল আপোনাৰ সমস্ত চৰকাৰলৈ আহিছিলে কিন্তু লাষ্টত মানুহে বিজেপিক ভোট দান কৰিছে ভোট প্ৰদান কৰিছে আৰু এটা মই ভিতৰীয়া খবৰ পাইছোঁ যে ভিতৰৰ মানুহ চব বিজেপিকে ভোট প্ৰদান কৰিছে মাইনৰিটি মানুহ কওক এইবাৰ আপোনালোকে আৰু চক খাব যে মাইনৰিটি ভোটো আমি বহুত পাইছোঁ যোৱাবাৰতকৈ এইবাৰ বেছি পাইছোঁ সেইটো আমাৰ চাইলেণ্ট ভোট আছিলে প্ৰায় 4,000-ৰ অধিক আমি মাইনৰিটি ভোট বিজেপি পাবলৈ সক্ষম হৈছোঁ আৰু মোটামুটি 2-3 হাজাৰ ভোটৰ ব্যৱধানত জয়যুক্ত হৈ যাব প্ৰথমে আপোনালোকক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ
হয় আজি আমাৰ কাৰণে শুভ দিন আমাৰ BPF দলৰ কাৰণে ঘণ্টাৰ পিছত কাউণ্টিংটো চুৰু হ'ব তো আমি কোকৰাঝাৰ হিচাপত আমাৰ ইয়াত 6টা ব্লক আছে 6টা ব্লকত আমি বিজয় হ'ম এইটো খাটা আপোনালোকে আজি পাই যাব অলপ পিছতে বৰগাঁও হিচাপত ইয়াত ৰাজীৱ ব্ৰহ্ম আছে আপুনি আছে পিপলৰ ব্ৰহ্ম আছে কেনেকুৱা ফেক্টৰ হ'ব নাই নাই বনগাঁও সমষ্টি 2005ৰ পৰা আপোনাৰ BPFৰ দখলত আছে আজিও BPFৰ দখলতে থাকিব কাৰণ 5 নম্বৰটো আমাৰ কাৰণে খুবেই লাকি 2005ত আমি প্ৰথম আমি জিকি পেলাই চৰকাৰ গঠন কৰিছোঁ ঠিক এইবাৰো 2025টো যিহেতু 5 নম্বৰটো এণ্ডিঙত আছে আমাৰ কাৰণে শুভ এটা নাম্বাৰ বুলি আমি ভাবোঁ ৰাজীৱ ব্ৰহ্ম বিজেপি আগত BPF আছিল আৰু জিকি আহিছিল আমি কৰি আছে এবাৰ জিকিব নাই নাই চাওক তেখেতে BPF দল হৈ জিকি আহিছে এইবাৰহে 2025তে বিজেপিৰ ভোট পাব আজিহে গম পাব বিজেপি কিমান আছে বনগাঁও সমষ্টিত সেইটোৱেই আৰু কথাটো बयनिबो गिबियाव आं जोंनि साफ्रोमबो बिजाथिखौ आंनिफ्राय बेस्ट उइसेस जासिबाय दिनै UPPL दोलोआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बांसिन देरहासार जानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ आरो जोंनि हाइकमान्ड मानगोदै प्रमद बर' बिथांनि अननायाव आशीर्बादाव आं मोननै बियाबाव गेलेनो हादों बावखुंग्रि आरो निसिमा बियाबाव मोननैयावबो देरहागोन बे दिनै रोखा जाबाय मानोना बिटिआर हालामनि 26टा जाथि जनगोष्ठीनि मोनफ्रोमबो हारि माहारिया दिनै UPPL दोलोखौ सान्थि आरो खौसेथिनि थाखाय गोबानो लादों जोंहा फोथायनाय दं UPPL दोलोआनो सरकार दागोन दिनै आं बेसेबां मोनगोन बेखौ आं सियर बुंनो नागिराखै खिन्थु आगुनि बिसायख'थिनिख्रुइ जोङो 30निफ्राय 35% UPPL दोलोआ बारा भट मोननो हादों UPPLआनो सरकार दागोन बे सियर मानोना एग्जिट पल बायदिबा बे बाथ्राया रोखा जानानै फैखादों जेबो बुङा बेखौ जोंहा हाइकमान्ड दङ हाइकमान्डआ बुंगोन जोंहा खिन्थु सेल्फ मोनसे फोथायनाय दङ जे जोङो 24निख्रुइबो बांसिन देरहासार जानानै सरकारा जोंनो दाखागोन जोङो हयथ' जानो हागौ सेन्ट्रेलावबो स्टेटआवबो NDA दं हिसाबै बिनि बाथ्राया उनाव बे अब्लाबो जोंनाव जे फ्रि फल मोनसे एलायन्स जायाखै पस्ट पल एलायन्सनि बाथ्राखौ हाइकमान्डआ मा खालामो क'क्राझार जिल्लायाव जोङो मिनिमाम जोङो 7टा मोननो थांगासिनो दङ सालाकाटि समस्तियाव जों 100% जोङो रोखा जे सालाकाटियाव जों देरहाखायो मानोना थांनाय जे बिसायख'थि जेरैबायदि रायजो राजाफोरनि मदद हेफाजाब मोनबाय गामि गामि जोंनि साननाय गामियाव बेसेबां UPPL पार्टियाव बेसेबां होखो गुबुन पार्टियाव बेसेबां होखो बेफोर गासिबो रोखाखा आरो बेवहाय जोङो 5,000निबो बारा जों गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय जोङो मोननानै दङ गतिके जोङो माने UPPLआ सालाकाटि समस्तियाव देरहागोन आरो बेजों लोगोसे सारा BTCआव जों 25निबो बारा मोननानै जों आरो प्रमद बर'नि दैदेननायावनो गोदान जे सरकार बे सरकारा दाफुंजागोन जोंहा बाहाय फोथायनाय दङ माने दिनै सारा BTCआवनो माने UPPLखौ जे मदद होदों UPPLनि सरकार जाफिननांगौ दा बेबायदि नोंथांमोना नुगोन जे बाहाय एकदमबारे साननो हाथावै मोनसे रिजाल्टआ जागोन मानोना दिनै UPPLखौ मोजां मोनदों प्रमद बर'नि दैदेननायखौ मोजां मोनदों बे गतिके गोबां समस्तियाव जों देरहासार जानो हागोन 25टा जोङो दा मोननानै दङ बिनि बारासो जागोन खम जानाय नङा गतिके हारसिङै सरकार दानो हागोन जाहाथे सरकारा मोजां माने साननाय बायदि खामानि मावनो हायो बिनि थाखाय हारसिङै दानायनि खोथाखौ जोंनि जे हान्जा बे हान्जाया सिन्था खालामो क'क्राझार जिल्लायाव 2022 मायथाइयाव माने मोनसेल' देरहासार जानो हादोंमोन एबार माबायदि बेसेबांसिम सिराव दायो जोंहा रोखायै 7टा समस्तिया जोंहा रोखा दङ बिनि प्लास जानो हागौ माइनास जानाय नङा क'क्राझाराव एबार माने रायजो राजाफ्रा सोलायनाय लुबैदों प्रमद बर'आनो सरकार दागोनब्ला प्रमद बर'नि पार्टिनोनो जों भट होगोन दा बेबायदिखौ जोङो बिसायख'थि समाव जेरावबो जोङो नुनो मोन्दों आरो बेनिखायनो दिनै जोंनि गामि गामि जे साननाय बेजों जोंहा 7+ दङ 7टाखौथ' देरहागोन जों आरो माखासे जों जेखौ 50-50 लादों बेनिफ्रायबो आरो फैदेरबावगोन 7+ जों क'क्राझाराव देरहासार जानो हागोन भट साननाय हाबाफारिया गमामायैनो दिनै फैबाय दिनैनि समाव दा मा फोरमायगोन गोसोआव मा साननानै दसे उनावनो जासिगोन दसे उनावनो रिजाल्टखौ मोनसिगोन आसा खालामदों जों मोजाङैनो देरहागोन आंथ' देरहाखागोन दे सिन्था खालामनाङा ओमफ्राय दा 4टासोआव क्लियारलि खोथाखौ जों मोनसिगोन
ओमफ्राय बावखुंग्रियाव देरहागोन सिन्था खालामनाङा नोंथांनि साननायाव जेरै एबार बावखुंग्रि बियाबाबो इउपिपिएलनिफ्राय गोख्रों महरै रन्जित बसुमतारी बिथाङा बिजाथि महरै गसंदों नोंथाङा बेखौ माबायदि फेजेननानै देरहासार जागोन सानो बेथ' गोख्रों नङा बे गोख्रों नङा आंथ' बावखुंग्रियाव एखेबारे दुरबल मानसिफोरजों एबार इलेक्सन गेलेनांगौ फैसाल' दं मानसि गैया बिसोरजों खुनु मानसि गैया खालि फैसा बाहायदों मानसिफोरखौ मिसलिड खालामनो सानदोंमोन रावबो मिसलिड जायाखै ओंखायनो बावखुंग्रियाव आं देरहागोन सरकार दानायनि बेलायाव नोंथांमोना मा सानो बिपिएफआ एबार सरकार दानो हागोन ना हागोन दा 4तानि उनाव जों पिक्सारखौ मिथिगोन बिजेपिजों एलायन्स जागोन नामा नोंथांमोना जुदि सरकार दासिम बेफोर डिसिसना जेबो जाथ'वाखै हा क'क्राझार जिल्ला हिसाबै बिपिएफआ मोनसे आसनखौ आवग्रिनो हागोन ओरैनोथ' जों रिपर्ट मोननाय मथे गासिबो मोजांजोब दा 4तासोआव मिथिगोन दा बुंनानैथ' लाब गैया दा 4तासोआव बेफोर जिनिसखौ मिथिजोबगोन आरो बेसेबांसिम सिट लानानै नोंथांमोना सरकार दानो हागोन जोंथ' 23निफ्राय 25सिम मोननो हास्थायदों आरो मोननो हागौ सेकेन्ड पजिसनाव सोर थागोन बायदि सानो नोंथाङा बेखौथ' बुंनो हाला मालायखौ बुंनायाथ' थिग नङा जागोन दे सार সকলৰ ভাগ্য আজি নিৰ্ণয় হ'ব মতে আজি 40টা সমষ্টিৰ ফলাফল ওদালগুৰি বাক্সা কোকৰাঝাৰ জিলা চিৰাং প্ৰত্যেক প্ৰাৰ্থীসকল আশাবাদী সকলো প্ৰাৰ্থীসকলক শুভেচ্ছা সকলো শুভেচ্ছা আৰু ভালে ভালে ইলেকশ্যনটো পাৰ হৈ গ'ল কোনো ধৰণৰ অশান্ত পৰিৱেশ হোৱা নাই আজিও ভালে ভালে ফলাফল ওলাই যাওক আৰু ভালে ভালে চৰকাৰ গঠন হৈ যাওক সেইটো বিচাৰোঁ ফকিৰাগ্ৰাম সমষ্টি হিচাপে আপনি যেহেতু তারে বিজেপির পার্টি ফকিরাগ্রাম সমষ্টি হিসাবে জানে ফকিরাগ্রাম সমষ্টিটো বহুত টাফ সমষ্টি আগৰ পৰাই আপুনি চাইছে 2005-ৰ পৰাই বহুত টাফ এইটো বহুত যুদ্ধ হয় প্ৰায় 12-13 গৰাকী প্ৰাৰ্থী থাকে নন এছ টি চিট হিচাপে যিমান নন এছ টি মানুহ আছে চবেই নমিনেশ্যন দাখিল কৰে এই মতে মানে যুঁজ হয় বহুত যুঁজ হয় কিন্তু লাষ্টত অভাৰঅল আমি বিজেপি জয়যুক্ত হ'ম দেখিম আৰু বিজেপি মোটামুটি ভালেই ফলাফল হ'ব ইউপিপিএলৰ শুভেচ্ছা থাকিল বিপিএফ দলৰ শুভেচ্ছা থাকিল আৰু প্ৰত্যেক জনসাধাৰণক শুভেচ্ছা দিলোঁ এই ইলেকশ্যনত সহযোগ কৰিব নিশ্চিত কাৰণ এইটো খুব চৰ্চালৈ আহিছিল আপোনাৰ সমস্ত চৰ্চালৈ আহিছিলে কিন্তু লাষ্টত মানুহে বিজেপিক ভোট দান কৰিছে ভোট প্ৰদান কৰিছে আৰু এটা মই ভিতৰীয়া খবৰ পাইছোঁ যে ভিতৰীয় মানুহ চব বিজেপিকে ভোট প্ৰদান কৰিছে মাইনৰিটি মানুহক এইবাৰ আপোনালোকে আৰু চক খাব যে মাইনৰিটি ভোটো আমি বহুত পাইছোঁ যোৱাবাৰতকৈ এইবাৰ বেছি পাইছোঁ এইটো আমাৰ চাইলেণ্ট ভোট আছিলে প্ৰায় 4,000-ৰ অধিক আমি মাইনৰিটি ভোট বিজেপি পাবলৈ সক্ষম হৈছোঁ আৰু মোটামুটি 2-3,000 ভোটৰ ব্যৱধানত জয়যুক্ত হৈ যাব প্ৰথমে আপোনালোকক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ হয় আজি আমাৰ কাৰণে শুভ দিন আমাৰ বিপিএফ দলৰ কাৰণে ঘণ্টাৰ পিছত কাউণ্টিংটো চুৰু হ'ব তো আমি কোকৰাঝাৰ হিচাপত আমাৰ ইয়াত 6টা ব্লক আছে 6টা ব্লকত আমি বিজয় হ'ম এইটো খাটা আপোনালোকে আজি পাই যাব অলপ পিছতে গৌৰগাঁও হিচাপত ইয়াত ৰাজীৱ ব্ৰহ্ম আছে আপুনি আছে ইউপিপিএলৰ ব্ৰহ্ম আছে কেনেকুৱা ফেক্টৰ হ'ব নাই বনগাঁও সমষ্টি 2005-ৰ পৰা আপোনাৰ বিপিএফৰ দখলত আছে আজিও বিপিএফৰ দখলতে থাকিব কাৰণ 5 নম্বৰটো আমাৰ কাৰণে খুবেই লাকি 2005-ত আমি প্ৰথম জিকি পেলাই চৰকাৰ গঠন কৰিছোঁ ঠিক এইবাৰৰ 2025টো যিহেতু 5 নম্বৰটো এণ্ডিঙত আছে আমাৰ কাৰণে শুভ এটা নাম্বাৰ বুলি আমি ভাবোঁ ৰাজীৱ ব্ৰহ্ম বিজেপি আগত বিপিএফ আছিল আৰু জিকি আহিছিল দাবী কৰি আছে এবাৰ জিকিব নাই চাওক তেখেতে বিপিএফ দল হৈ জিকি আহিছে এইবাৰহে 2025-তে বিজেপিৰ ভোট পাব আজিহে গম পাব বিজেপি কিমান আছে বনগাঁও সমষ্টিত সেইটোৱেই আৰু কথাটো बयनिबो गिबियाव आं जोंनि साफ्रोमबो बिजाथिखौ आंनिफ्राय बेस्ट उइसेस जासिबाय दिनै इउपिपिएल दलआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बांसिन देरहासार जानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ आरो जोंनि हाइकमान्ड मानगोदै प्रमद बर' बिथांनि अननायाव आशीर्बादाव आं मोननै बियाबाव गेलेनो हादों बावखुंग्रि आरो निसिमा बियाबाव मोननैयावबो देरहागोन बे दिनै रोखा जाबाय मानोना बिटिआर हालामनि 26टा जाथि जनगोष्ठीनि मोनफ्रोमबो हारि माहारिया दिनै इउपिपिएल दलखौ सान्थि आरो खौसेथिनि थाखाय गोबानो लादों जोंहा फोथायनाय दं इउपिपिएल दलआनो सरकार दागोन
दिनै आं बेसेबां मोनगोन बेखौ आं सियर बुंनो नागिराखै खिन्थु आगुनि बिसायख'थिनिख्रुइ जोङो 30निफ्राय 35 जौखोन्दो इउपिपिएल दोलोआ बारा भट मोननो हादों। इउपिपिएलानो सरकार दागोन बे सियर मानोना एग्जिट पल बायदिबा बे बाथ्राया रोखा जानानै फैखादों। मैया आं जेबो बुङा बेखौ जोंहा हाइकमान्ड दङ हाइकमान्डआ बुंगोन जोंहा खिन्थु सेल्फ मोनसे फोथायनाय दङ जे जोङो 24निख्रुइबो बांसिन देरहासार जानानै सरकारा जोंनो दाखागोन। जोङो हयथ' जानो हागौ सेन्ट्रेलावबो स्टेटआवबो एनडिए दं हिसाबै बेनि बाथ्राया उनाव बे अब्लाबो जोंनाव जे फ्रि फल मोनसे एलायन्स जायाखै पस्ट पल एलायन्सनि बाथ्राखौ हाइकमान्डआ मा खालामो। थांनाय बोसोराव माने 2020आव माने मोनसेल' मोननो हादोंमोन। क'क्राझार जिल्लायाव जोङो मिनिमाम जोङो 7टा मोननो थांगासिनो दङ। सालाकाटि समस्तियाव जों 100 जौखोन्दोआवनो जोङो रोखा जे सालाकाटियाव जों देरहाखायो। मानोना थांनाय जे बिसायख'थि जेरैबायदि रायजो राजाफोरनि मदद हेफाजाब मोनबाय गामि गामि जोंनि जिथु साननाय बबे गामियाव बेसेबां इउपिपिएल पार्टियाव बेसेबां होखो गुबुन पार्टियाव बेसेबां होखो बेफोर गासिबो रोखाखा आरो बेवहाय जोङो 5,000निबो बारा जों गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय जोङो मोननानै दङ। गतिके जोङो माने इउपिपिएलआ सालाकाटि समस्तियाव देरहागोन आरो बेजों लोगोसे सारा बिटिसिआव जों 25निबो बारा मोननानै जों देरहागोन आरो प्रमद बर'नि दैदेननायावनो गोदान जे सरकार बे सरकारा दाफुंजागोन जोंहा बाहाय फोथायनाय दङ। माने दिनै सारा बिटिसिआवनो माने इउपिपिएलखौ जे मदद होदों इउपिपिएलनि सरकार जाफिननांगौ दा बेबायदि नोंथांमोना नुगोन जे बाहाय एकदमबारे साननो हाथावै मोनसे रिजाल्टआ जागोन। मानोना दिनै इउपिपिएलखौ मोजां मोनदों प्रमद बर'नि दैदेननायखौ मोजां मोनदों बे गतिके गोबां समस्तियाव जों देरहासार जानो हागोन। 25टा जोङो दा मोननानै दङ बिनि बारासो जागोन खम जानाय नङा। गतिके हारसिङै सरकार दानो हागोन जाहाथे सरकारा मोजां माने साननाय बायदि खामानि मावनो हायो बिनि थाखाय हारसिङै दानायनि खोथाखौ जोंनि जे हान्जा बे हान्जाया सिन्था खालामो। क'क्राझार जिल्लायाव 22 मायथाइयाव माने मोनसेल' देरहासार जानो हादोंमोन। एबार माबायदि बेसेबांसिम सिटआव दायो जोंहा रोखायै 7टा समस्तिया जोंहा रोखा दङ। बिनि प्लास जानो हागौ माइनास जानाय नङा। क'क्राझाराव एबार माने रायजो राजाफ्रा सोलायनाय लुबैदों प्रमद बर'आनो सरकार दागोनब्ला प्रमद बर'नि पार्टिनोनो जों भट होगोन। दा बेबायदिखौ जोङो बिसायख'थि समाव जेरावबो जोङो नुनो मोन्दों आरो बेनिखायनो दिनै जोंनि गामि गामि जे साननाय बेजों जोंहा 7+ दङ। 7टाखौथ' देरहागोन जों आरो माखासे जों जेखौ 50-50 लादों बेनिफ्रायबो आरो फैदेरबावगोन 7+ जों क'क्राझाराव देरहासार जानो हागोन। भट साननाय हाबाफारिया गमामायैनो दिनै फैबाय दिनैनि समाव दा मा फोरमायगोन गोसोआव मा साननानै दसे उनावनो जासिगोन दसे उनावनो रिजाल्टखौ मोनसिगोन आसा खालामदों जों मोजाङैनो देरहागोन। आंथ' देरहाखागोन दे सिन्था खालामनाङा। ओमफ्राय दा 4टासोआव क्लियारलि खोथाखौ जों मोनसिगोन। ओमफ्राय फावखुंगुराव देरहागोन सिन्था खालामनाङा। नोंथांनि साननायाव जेरै एबार बावखुंग्रि बियाबाबो इउपिपिएलनिफ्राय गोख्रों महरै रन्जित बसुमतारी बिथाङा बिजाथि महरै गसंदों। नोंथाङा बेखौ माबायदि फेजेननानै देरहासार जागोन सानो? बेथ' गोख्रों नङा बे गोख्रों नङा। आंथ' बावखुंगुरियाव एखेबारे दुरबल मानसिफोरजों एबार इलेक्सन गेलेनांदों। फैसाल' दं मानसि गैया बिसोरजों खुनु मानसि गैया खालि फैसा बाहायदों मानसिफोरखौ मिसलिड खालामनो सानदोंमोन रावबो मिसलिड जायाखै ओंखायनो बावखुंगुरियाव आं देरहागोन। सरकार दानायनि बेलायाव नोंथांमोना मा सानो बिपिएफआ एबार सरकार दानो हागोन ना? हागोन दा 4टानि उनाव जों पिक्सारखौ मिथिगोन। बिजेपिजों एलायन्स जागोन नामा नोंथांमोना जुदि सरकार दासिम बेफोर डिसिसना जेबो जाथ'वाखै हा क'क्राझार जिल्ला हिसाबै बिपिएफआ मोनसे आसनखौ आवग्रिनो हागोन। ओरैनोथ' जों रिपर्ट मोननाय मथे गासिबो मोजांजोब। दा 4टासोआव मोनसिगोन दा बुंनानैथ' लाब गैया दा 4टासोआव बेफोर जिनिसखौ मोनथिजोबगोन आरो। बेसेबांसिम सिट लानानै नोंथांमोना सरकार दानो हागोन? जोंथ' 23निफ्राय 25सिम मोननो हास्थायदों आरो मोननो हागौ। सेकेन्ड पजिसनाव सोर थागोन बायदि सानो नोंथाङा? बेखौथ' बुंनो हाला मालायखौ बुंनायाथ' थिग नङा। जागोन दे सार। সকলৰ ভাগ্য আজি নিৰ্ণয় হ'ব। মতে আজি 40টা সমষ্টিৰ ফলাফল ওদালগুৰি বাক্সা কোকৰাঝাৰ জিলা চিৰাং প্ৰত্যেক প্ৰাৰ্থীসকল আশাবাদী সকলো প্ৰাৰ্থীসকলক শুভেচ্ছা সকলো শুভেচ্ছা আৰু ভালে ভালে ইলেকশ্যনটো পাৰ হৈ গ'ল। কোনো ধৰণৰ অশান্ত পৰিৱেশ হোৱা নাই। আজিও ভালে ভালে ফলাফল ওলাই যাওক
আরো ভালো ভালো সরকার গঠন হয়ে যাও এটি চাই। ফকিরাগ্রাম সমষ্টি হিসেবে আপনি যেহেতু তারে বিজেপির পার্টি ফকিরাগ্রাম সমষ্টি হিসাবে জানে ফকিরাগ্রাম সমষ্টিটা বহুত টাফ সমষ্টি। আগর পড়াই আপনি চাইছে 2005-এর পড়াই বহুত টাফ, এইটো বহুত যুদ্ধ হয়। প্রায় 12-13 গৰাকী প্রার্থী থাকে। নন এসটি সিট হিসাবে যিমান নন এসটি মানুষ আছে সবই নমিনেশন বাতিল করে। এই মতে মানে যুদ্ধ হয়, বহুত যুদ্ধ হয়, কিন্তু লাস্টত ওভারঅল আমি বিজেপি জয়যুক্ত হবে দেখিম আৰু বিজেপি মোটামুটি ভালেই ফলাফল ইউপিপিএলৰ শুভেচ্ছা থাকিল, বিপিএফ দলৰ শুভেচ্ছা থাকিল আৰু প্ৰত্যেক জনসাধাৰণকে শুভেচ্ছা দিলোঁ এই ইলেকশ্যনত সহযোগ কৰিব নিশ্চিত। কাৰণ এইটো খুব চৰ্চালৈ আহিছিল আপোনাৰ সমস্ত চৰকাৰলৈ আহিছিলে, কিন্তু লাষ্টত মানুহে বিজেপিক ভোট দান কৰিছে, ভোট প্ৰদান কৰিছে। আৰু এটা মই ভিতৰীয়া খবৰ পাইছোঁ যে ভিতৰৰ মানুহ চব বিজেপিকে ভোট প্ৰদান কৰিছে, মাইনৰিটি মানুহ কওক। এইবাৰ আপোনালোকে আৰু চক খাব যে মাইনৰিটি ভোটো আমি বহুত পাইছোঁ, যোৱাবাৰতকৈ এইবাৰ বেছি পাইছোঁ। এইটো আমাৰ চাইলেণ্ট ভোট আছিলে, প্ৰায় 4000-ৰ অধিক আমি মাইনৰিটি ভোট বিজেপি পাবলৈ সক্ষম হৈছোঁ আৰু মোটামুটি 2-3 হাজাৰ ভোটৰ ব্যৱধানত জয়যুক্ত হৈ যাব। কাউন্টিং আৰম্ভ হ'ব, কি অনুভৱ, কি আশা কৰিছে? প্ৰথমে আপোনালোকক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। হয়, আজি আমাৰ কাৰণে শুভ দিন, আমাৰ BPF দলৰ কাৰণে। ঘণ্টাৰ পিছত কাউণ্টিংটো চুৰু হ'ব। তো আমি কোকৰাঝাৰ হিচাপত আমাৰ ইয়াত 6টা ব্লক আছে, 6টা ব্লকত আমি বিজয় হ'ম। এইটো খাটা আপোনালোকে আজি পাই যাব অলপ পিছতে। বঙাইগাঁও হিচাপত ইয়াত ৰাজীৱ ব্ৰহ্ম আছে, আপুনি আছে, ইউপিপিএলৰ ব্ৰহ্ম আছে, কেনেকুৱা ফেক্টৰ হ'ব? নাই, বঙাইগাঁও সমষ্টি 2005-ৰ পৰা আপোনাৰ BPF-ৰ দখলত আছে, আজিও BPF-ৰ দখলতে থাকিব। কাৰণ 5 নম্বৰটো আমাৰ কাৰণে খুবেই লাকি। 2005-ত আমি প্ৰথম জিকি পেলাই চৰকাৰ গঠন কৰিছোঁ। ঠিক এইবাৰো 2025টো যিহেতু 5 নম্বৰটো এণ্ডিঙত আছে, আমাৰ কাৰণে শুভ এটা নাম্বাৰ বুলি আমি ভাবোঁ। ৰাজীৱ ব্ৰহ্ম বিজেপি আগত বিজেপি আছিল আৰু জিকি আহিছিল, দাবী কৰি আছে এইবাৰ জিকিব। নাই, তেখেতে BPF দল হৈ জিকি আহিছে। এইবাৰহে 2025-তে বিজেপিৰ ভোট পাব। আজিহে গম পাব বিজেপি কিমান আছে বঙাইগাঁও সমষ্টিত, সেইটোৱেই আৰু কথাটো। बयनिबो गिबियाव आं जोंनि साफ्रोमबो बिजाथिखौ आंनिफ्राय बेस्ट उइसेस जासिबाय। दिनै इउपिपिएल दलआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बांसिन देरहासार जानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ आरो जोंनि हाइकमान्ड मानगेन्द्र प्रमद बर' बिथांनि अननायाव आशीर्बादाव आं मोननै बियाबाव गेलेनो हादों, बावखुंग्रि आरो निसिमा बियाबाव। मोननैयावबो देरहागोन बे दिनै रोखा जाबाय, मानोना बिटिआर हालामनि 26टा जाथि जनगोष्ठीनि मोनफ्रोमबो हारि माहारिया दिनै इउपिपिएल दलखौ सान्थि आरो खौसेथिनि थाखाय गोबानो लादों। जोंहा फोथायनाय दं इउपिपिएल दलआनो सरकार दागोन। दिनै आं बेसेबां मोनगोन बेखौ आं सियर बुंनो नागिराखै, खिन्थु आगुनि बिसायख'थिनिख्रुइ जोङो 30निफ्राय 35 जौखोन्दो इउपिपिएल दलआ बारा भट मोननो हादों। इउपिपिएलआनो सरकार दागोन बे सियर, मानोना एग्जिट पल बायदिबा बे बाथ्राया रोखा जानानै फैखादों। जेबो बुङा, बेखौ जोंहा हाइकमान्ड दङ, हाइकमान्डआ बुंगोन। जोंहा खिन्थु सेल्फ मोनसे फोथायनाय दङ जे जोङो 24निख्रुइबो बांसिन देरहासार जानानै सरकारा जोंनो दाखागोन। जोङो हयथ' जानो हागौ सेन्ट्रेलावबो स्टेटआवबो एनडिए दं हिसाबै बिनि बाथ्राया उनाव बे, अब्लाबो जोंनाव जे फ्रि फल मोनसे एलायन्स जायाखै, पस्ट पल एलायन्सनि बाथ्राखौ हाइकमान्डआ मा खालामो। क'क्राझार जिल्लायाव जोङो मिनिमाम 7टा मोननो थांगासिनो दङ। सालाकाटि समस्थियाव जों 100 जौखोन्दोआवनो जोङो रोखा जे सालाकाटियाव जों देरहाखायो। मानोना थांनाय जे बिसायख'थि जेरैबायदि रायजो राजाफोरनि मदद हेफाजाब मोनबाय, गामि गामि जोंनि साननाय बबे गामियाव बेसेबां इउपिपिएल पार्टियाव बेसेबां होखो, गुबुन पार्टियाव बेसेबां होखो, बेफोर गासिबो रोखाखा। आरो बेवहाय जोङो 5000निबो बारा जों गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय जोङो मोननानै दङ। गतिके जोङो माने इउपिपिएलआ सालाकाटि समस्थियाव देरहागोन आरो बेजों लोगोसे सारा बिटिसिआव जों 25निबो बारा मोननानै जों आरो प्रमद बर'नि दैदेननायावनो गोदान जे सरकार, बे सरकारा दाफुंजागोन जोंहा बाहाय फोथायनाय दङ। माने दिनै सारा बिटिसिआवनो माने इउपिपिएलखौ जे मदद होदों
इउपिपिएलनि सरकार जाफिननांगौ दा बेबायदिनो बे समाव जोंहा BTC बिसायख'थिनि भट सानाय हाबाफारिया सोलिगासिनो दं दा बे समाव नैथि राउन्डआव आगान होबाय बे नैथि राउन्डनि माखासे आपडेटखौ लानानै फैदों दा बे समाव नोंथांमोननो फोरमायनो लादों देबरगाव बियाबाव इउपिपिएल हानजाया 2848 मोननानै दङ BPF हानजाया 2182 आरो इन्डिपेन्डेन्सआ 114 कंग्रेस दोलोआ 14 आरो BPI आ 21 बेबायदिनो सालाकाथि बियाबनिफ्राय नैथि राउन्डआव आवग्रिनानै दङ इउपिपिएल हानजाया इउपिपिएल हानजाया 3842 आरो BPF हानजाया 3602 आरो BJP दोलोआ 1384 बेबायदिनो कसुगाव बियाबनिफ्राय BPF हानजाया 2579 आरो इउपिपिएल आ 2331 BJP आ 1818 आरो BPI आ 37 इन्डिपेन्डेन्स आ 56 आरो कंग्रेस दोलोआ 101 बेबायदिनो बनगाव बियाबनिफ्राय नैथि राउन्डआव आवग्रिनानै दङ इउपिपिएल हानजाया 2995 आरो BPF आ 2452 BJP आ 2265 बेबायदिनो बे समाव नैथि राउन्डआव देबरगाव बियाबनिफ्राय इउपिपिएल हानजाया लिडिं खालामदों आरो सालाकाथि बियाबनिफ्रायबो इउपिपिएल हानजायानो लिडिं खालामदों बेबायदिनो कसुगाव बियाबनिफ्राय BPF हानजाया लिडिं खालामगासिनो दङ आरो बनरगाव बियाबनिफ्रायबो इउपिपिएल हानजाखौ लिडिं खालामनायखौ नुनो मोननाय जादों बयनिबो गिबियाव आं जोंनि साफ्रोमबो बिजाथिखौ आंनिफ्राय बेस्ट उइसेस जासिबाय दिनै इउपिपिएल दोलोआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बांसिन देरहासार जानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ आरो जोंनि हाइकमान्ड मानगेन्द्र प्रमद बर' बिथांनि अननायाव आशीर्बादाव आं मोननै बियाबाव गेलेनो हादों बावखुंग्रि आरो निसिमा बियाबाव मोननैयावबो देरहागोन बे दिनै रोखा जाबाय मानोना बिटिआर हालामनि 26टा जाथि जनगोष्ठीनि मोनफ्रोमबो हारि माहारिया दिनै इउपिपिएल दोलोखौ सान्थि आरो खौसेथिनि थाखाय गोबानो लादों जोंहा फोथायनाय दं इउपिपिएल दोलोआनो सरकार दागोन दिनै आं बेसेबां मोनगोन बेखौ आं सियर बुंनो नागिराखै खिन्थु आगुनि बिसायख'थिनिख्रुइ जोङो 30निफ्राय 35 जौखोन्दो इउपिपिएल दोलोआ बारा भट मोननो हादों इउपिपिएलआनो सरकार दागोन बे सियर मानोना एग्जिट पल बायदिबा बे बाथ्राया रोखा जानानै फैखादों जेबो बुङा बेखौ जोंहा हाइकमान्ड दङ हाइकमान्डआ बुंगोन जोंहा खिन्थु सेल्फ मोनसे फोथायनाय दङ जे जोङो
खैराबारि बियाबाव BPFआ लिडिं खालामगासिनो दं। खैराबारि बियाबाव बे समाव सेकेन्ड राउन्डआव BPFआ लिडिं खालामगासिनो दं आरो बेनि अनगायै नोंथांमोना ब्रेकिं दिन्थिबाय थादों। बनरगाव बियाबाव सेकेन्ड राउन्डआव बे समाव UPPआ लिडिं खालामगासिनो दं। मोनसे बिग आपडेट होबाय थादों। सालाकाटि सेकेन्ड राउन्डआव बे समाव UPPआ लिडिं खालामगासिनो दं। लरेन्स इस्लारि बिथाङा बे समाव सुबाइजाराव सेकेन्ड राउन्डआव BPFआ लिड खालामगासिनो दङ। बे समाव लिड खालामगासिनो दं सुबाइजाराव BPFआ। बावखुंग्रि बियाबाव BPFआ लिड खालामगासिनो दङ। BPF राजखान्थि हान्जानि बिथान धनेश्वर गयारिया लिड खालामदों। बे पलिटिकेल आपडेट एबा बे समाव नोंथांमोननो BTC बिसायख'थिनि आपडेट होगासिनो दं। सुबाइजाराव BPFआ बे समाव लिड खालामदों। कुसुगाव बियाबनिफ्राय बे समाव BPFआ लिड खालामगासिनो दं। कुसुगाव बियाबाव BPFआ लिड खालामदों। खैराबारियाव बे समाव BPFआ लिड खालामदों। जे नुनो मोनदों जे गुबुन गुबुन जायगाफोराव बे समाव सेकेन्ड राउन्डआव फार्स्ट राउन्डआव BPFआ लिड खालामगासिनो दं। बनरगाव बियाबाव बे समाव UPPआ लिड खालामगासिनो दं। रबिराम नार्जारि बिथाङा रबिराम ब्रह्म बिथाङा लिड खालामदों। सालाकाटि बियाबनिफ्राय UPPआ बे समाव लिड खालामगासिनो दं। सुबाइजाराव बे समाव BPF राजखान्थि हान्जाया लिड खालामगासिनो दं। सुबाइजाराव BPFआ बे समाव लिड खालामगासिनो दं। बावखुंग्रि बियाबाव बे समाव BPFआ लिड खालामगासिनो दं। बावखुंग्रि बियाबाव सुबाइजाराव बे समाव BPFआ लिड खालामगासिनो दं। सुबाइजार बियाबाव कुसुगाव बियाबाव बे समाव BPFआ लिड खालामदों। कुसुगावनि कुसुगावआव बे समाव रबिराम नार्जारि बिथाङा। खैराबारियाव बे समाव BPFआ लिड खालामदों। बनरगाव बियाबाव UPP राजखान्थि हान्जाया लिड खालामगासिनो दं। थारैनो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आपडेटखौ होबाय थादों। सेकेन्ड राउन्डनि आपडेट बे आपडेटआ नोंथांमोननि गेजेराव दं। सालाकाटि बियाबाव UPPआ लिड खालामदों। सालाकाटि बियाबाव UPP राजखान्थि हान्जाया लिड खालामदों। खना खनला गासैनि बियाबनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव जोंनि गेजेराव जाफैदों बेखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिगासिनो। सुबाइजाराव बे समाव BPFआ लिड खालामदों। जेसेनां बावखुंग्रि बियाबाव बे समाव BPFआ सेकेन्ड राउन्डआव लिड खालामबाय थादों आरो बे पस्टेल भट आरो बे समाव सेकेन्ड राउन्ड। सुबाइजाराव बे समाव BPFआ लिड खालामदों। पस्टेल भटजों लोगोसे दाजाबदेरनानै BPFआ लिड जादों। ब्रेकिं आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव सेकेन्ड राउन्डनि ब्रेकिं बेखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय थादों। आरोबाव आपडेट होनो थाखाय नाजागोन आरो सिगांगोन बे समाव।
बे समाव गोबां आपडेट फैदों जोंनि गेजेराव थारैनो मख'नांगोन जे बे समाव इउ पिपिएल राजखान्थि हान्जाया बे आवगायनायखौ नुनो मोन्दों इउ पिपिएल राजखान्थि हान्जाया बे समाव जिथामता बियाबाव बे समाव लिडिं खालामगासिनो दङ आरो बिपिएफ राजखान्थि हान्जाया मोनजिस्निथा बियाबाव बे समाव लिड खालामदों बिजेपि राजखान्थि हान्जाया गासै 10टा बियाब बे 10टा बियाबाव बे समाव लिड खालामबाय दङ मोनसे बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव होदों बड'लेण्ड बुब्लिया बे समाव 40टा बियाब बे 40टा बियाबनि गेजेराव इउ पिपिएल राजखान्थि हान्जाया मोनजिथामता बियाब बे बियाबाव बे समाव लिड खालामदों आरो बेनि अनगायै बिपिएफ राजखान्थि हान्जाया 12टा बियाबाव बे समाव लिड खालामदों मोनसे बिग आपडेट बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जाया 10टा बियाबाव बे समाव लिड खालामनानै दङ बे समाव भट सानखोआ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों दिन्थिबाय थादों बे समाव सेकेन्ड राउन्डआव सुबाइजाराव बिपिएफआ लिड खालामदों बिपिएफआ बे समाव सुबाइजार बियाबाव लिड खालामदों कुसुगाव थार्ड राउन्डनि सेकेन्ड राउन्ड बे सेकेन्ड राउन्डआव बिपिएफआ लिड खालामबाय थादों बे समाव नोंथांमोननो मोनसे आपडेटखौ होबाय थादों खैराबारियाव सेकेन्ड जे राउन्डआव बिपिएफआ लिड खालामबाय दङ बे समाव नोंथांमोननो बे आपडेटखौ होदों बिग राजखान्थियारि एबा बे समाव इलेक्सन आपडेट होदों बनरगावआव बे समाव इउ पिपिएलआ लिड खालामदों सालाकाटि बियाबाव बे समाव इउ पिपिएलआ लिड खालामदों सेकेन्ड राउन्ड सुबाइजार बे सुबाइजाराव बिपिएफआ लिड खालामदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिसिनि जे मोन 40टा बियाब बे मोन 40टा बियाबाव गुबुन जे बियाबफोर बे बियाबाव गोख्रों भाबै बिसायख'थिया सोलिदोंमोन आरो बेनिनो 22 सेप्तेम्बराव भट सोनाया सोलिदोंमोन आरो बेनिनो दिनै जे फिथाइखौ होबाय थादों आरो बेनिनो इउ पिपिएल राजखान्थि हान्जाया 13टा मासियाव एबा बियाबाव बे समाव लिड खालामदों बिपिएफआ 17टा आरो बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जाया मोन 10टा बियाबाव लिड खालामबाय थानायखौ जोंनिसिम बे समाव खौरां सफैदों
बे समाव गुबुन गुबुन बियाबफोराव बे समाव मोन 40टा बियाब बे बियाबाव बिसायख'थि साननाय बे हाबाफारिया सोलिबाय दङ 40टानि गेजेराव इउ पिपल राजखान्थि हान्जाया मोन 12टा बियाबाव लिडिं खालामदों बिपिएफआ मोन 17टा बियाबाव लिडिं खालामदों बिजेपि राजखान्थि हान्जाया मोन 11टा बियाबाव बे समाव लिड खालामबाय दङ नोंथांमोननो बे समाव फोरमायनो थाखाय नाजागोन जे बबे बबे बियाबाव बे समाव सोर आवगायनानै दं एबा नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आखायाव लादों बे समाव से नं पर्बतजरा बे पर्बतजरा बिपिएफ राजखान्थि हान्जाया आवगायनानै दङ दतमा गुमा बियाबाव बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जाया बे समाव आवगायनानै दङ बे समाव सराइबिलाव श्रीरामपुराव बिपिएफ राजखान्थि हान्जाया बे समाव आवगायनानै दङ बे समाव जमदुवार बिपिएफ राजखान्थि हान्जाया आवगायनानै दङ सराइबिलाव इउ पिपल राजखान्थि हान्जाया आवगायनानै दङ कुसुगाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया आवगायनानै दङ 7 नं पकिराग्रामाव बिजेपि राजखान्थि हान्जाया आवगायनानै दङ दतमायाव बिजेपि राजखान्थि हान्जाया आवगायनानै दङ बनरगावआव इउ पिपल राजखान्थि हान्जाया दावगायनानै दङ देबरगावआव इउ पिपल राजखान्थि हान्जाया आवगायनानै दङ बावखुंग्रियाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया आवगायनानै दङ सालाकाटियाव इउ पिपल राजखान्थि हान्जाया आवगायनानै दङ 13 नं चिराङाव इउ पिपल राजखान्थि हान्जाया आवगायनानै दङ 14 नं चिरां दुवाराव बे समाव इउ पिपल राजखान्थि हान्जाया आवगायनानै दङ 15 नं काजलगाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया आवगायनानै दङ निसिमा बियाबाव इउ पिपल राजखान्थि हान्जाया आवगायनानै दङ सुबाइजार बियाबाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया आवगायनानै दङ मानास सेरफाङाव इउ पिपल राजखान्थिया आवगायनानै दङ थुरिबारियाव बिजेपि राजखान्थि हान्जाया आवगायनानै दङ 20 नं मथंगुरियाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया आवगायनानै दङ 21 नं सालबारि बियाबाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया आवगायनानै दङ बे समाव खख्लाबारियाव बिजेपि राजखान्थि हान्जाया आवगायनानै दङ दोहिरायाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया आवगायदों मसलपुराव इउ पिपल राजखान्थि हान्जाया आवगायनानै दङ बागानपारायाव बिजेपि राजखान्थि हान्जाया आवगायनानै दङ दारांगाजुलियाव इउ पिपल राजखान्थि हान्जाया आवगायनानै दङ नाग्रिजुलियाव बिजेपि राजखान्थि हान्जा गयबारियाव इउ पिपल राजखान्थि हान्जा सुक्लाय सेरफाङाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया आवगायनानै दङ गरेसराव बिजेपि राजखान्थि हान्जाया आवगायनानै दङ खैराबारियाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया आवगायनानै दङ भेरगाव इउ पिपल राजखान्थि हान्जाया आवगायदों मानास सेरफां ननै सेरफाङाव बिजेपि राजखान्थि हान्जाया आवगायदों कालिंदुवाराव बिजेपि राजखान्थि हान्जाया मोदैबारियाव बिपिएफ राजखान्थि हान्जा हरिसिंगायाव बिपिएफ राजखान्थि हान्जा धोनस्रियाव बिपिएफ राजखान्थि हान्जा भैरबकुन्दआव बिपिएफ राजखान्थि हान्जा 5 नं सेरफाङाव बिजेपि राजखान्थि हान्जा आरो रौतायाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया बे समाव आवगायनानै दङ बे समाव भट साननाया जों नैथि खोन्दोखौ जों मख'नांगोन आरो बेनिनो गुबुन गुबुन बियाबफोराव गासै 40टा बियाब बे 40टा बियाबनि गेजेराव इउ पिपल राजखान्थि हान्जाया 12टा मासियाव आवगायनानै दङ 17टायाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया लिडिं खालामदों 11टायाव बिजेपि राजखान्थि हान्जाया लिड खालामबाय थानायखौ बे समाव नुनो मोन्दों जिहेतु गोबां बे भट साननायनि एबा बेनि जिखिनि राउन्ड बे राउन्डआ गोबां खेब थांनो दंबायो आरो बे समावनो साननाय जे हाबाफारि बे हाबाफारिया कन्टिनिउ सोलिबाय थानायखौ नुनो मोन्दों हयथ' बेवहाय 9 रिंगासो मोनानि 9 बा 9 रिंगासो जाहैनो हागौ गासैबो आबुं रिजाल्टखौ एबा आपडेटखौ मोननो थाखाय थ' नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिखौ नायबाय था बे समाव ब्रेकिंनि हेफाजाबजों फोरमायनो थाखाय नाजागोन जे बेसे राउन्ड जादों आरो बेवहाय सोर लिड खालामदों
बे समाव खैराबारिनि थार्ड राउन्ड एबा थामथि जे भट साननाय बेवहाय BPF राजखान्थिया लिड खालामदों खैराबारियावबो लिड खालामदों धोनस्रि बियाबावबो बे समाव BPF राजखान्थि हान्जाया लिड खालामबाय दङ BPF राजखान्थि हान्जाया बे समाव लिड खालामदों सेकेन्ड राउन्डआव रौताया BPF राजखान्थि हान्जाया बे समाव लिड खालामदों हरिसिंगानि थार्ड राउन्ड साननाय बेवहायबो BPF राजखान्थि हान्जाया लिड खालामबाय दङ कुसुगावआव बे समाव थार्ड राउन्डनि जे बिसायख'थि साननाय एबा भट जानाय बेवहायबो BPF राजखान्थि हान्जाया लिड खालामबाय दं बे समाव नुनो मोन्दों जे थामथि खोन्दोनि भट जानायावबो BPF राजखान्थि हान्जाया लिड खालामदों बे समाव खैराबारियाव ब्रैथि राउन्डआव साननायाव BJP राजखान्थि हान्जाया लिड खालामबाय दं BJP राजखान्थि हान्जाया ब्रैथि बे समाव आवगायना दं धोनस्रिनि थार्ड राउन्ड बिसायख'थि साननाय बेवहाय BPF राजखान्थि हान्जाया लिड खालामबाय दं बे समाव नोंथांमोना आबुङै फोरमायबाय थादों जे UPP राजखान्थि हान्जाया मोनजिनैथा बियाबाव लिड खालामदों BPF राजखान्थि हान्जाया 19ता बियाबाव BJP राजखान्थि हान्जाया 17ता बियाबाव बे समाव लिड खालामबाय दं